खुलुमबाय। जिअ'जेब्रायाव मोनसे बेंखननि सेवलाफोरनि बागै फोरोंथाय होनायाव बरायबाय। बे फोरोंथायनि जोबनायाव बेंखननि सायाव सेवलाफोर आखिनो रोंगोन आरो सेवलाफोरनि धोरोमफोरखौ बुजिनो हागोन। नोंथांनाव जिअ'जेब्रानि गुदि रोंगौथि दंखायो जानांगौ। गैयाब्ला जोंनि फोरोंथायजों सोमोन्दो थानाय वेबसाइटआव नाय। बे फोरोंथायखौ रेकर्ड खालामनो आं उबुन्टु लिनाक्स अएस भार्सन 11.10 आरो जिअ'जेब्रा भार्सन 3.2.47 खौ बाहायदों। जों गाहायाव होनाय जिअ'जेब्रा टुल्सफोरखौ बाहायगोन। टेनजेन्ट्स, पारपेन्डिकुलार बाइसेक्टर, इन्टारसेक्ट टु अबजेक्ट्स, कम्पास, पलिगन आरो सार्कल विथ सेन्टार एन्ड रेडियास। मोनसे गोदान जिअ'जेब्रा उइन्ड' खेवदिनि। डेश हमआव थांना मेडिया एप्लिकेशन्सआव थु। टाइपनिफ्राय एजुकेशनखौ सायख' आरो जिअ'जेब्रायाव थु। बेंखननि सेवलाफोरखौ बुंफोरदिनि। सेवलाया मोनसे हांखो जाय बेंखननि सायाव मोनसेल' बिन्दोआव नांजाबो। बे नांजाबनाय बिन्दोखौ सेवलाथायनि बिन्दो बुङो। बे फोरोंथायाव आं एक्सिसखौ बाहायालासे ग्रिड लेआउटखौ बाहायगोन। ड्रइं पेडआव राइट क्लिक खालाम। एक्सिसखौ आनचेक खालाम, ग्रिडखौ सायख'। मोनसे बेंखननि सायाव सेवला आखिदिनि। गिबियाव मोनसे बेंखन आखिग्रोदिनि। टुलबारनिफ्राय सार्कल विथ सेन्टार एन्ड रेडियास टुलखौ सायख'। ड्रइं पेडआव बिन्दो ए खौ सिन हो। मोनसे डायलग बक्स नुजागोन। सखावनि मानखौ 3 होदिनि अकेआव थु। मिरु ए आरो सखाव 3 सिएमनि मोनसे बेंखन आखिजाबाय। बिन्दो ए खौ बोथ्रोददिनि आरो नोजोर हो दि बेंखननि सखावा एखेयैनो दं। निउ पइन्ट टुलाव थु। बेंखननि बायह्रायाव मोनसे बिन्दो बी खौ सिन हो। सेगमेन्ट बिटुइन 2 पइन्ट्स टुलखौ सायख'। बिन्दो ए आरो बी खौ संजाब। मोनसे खोन्दो ए बी आ सोमजिबाय। पारपेन्डिकुलार बाइसेक्टर टुलखौ सायख'। बिन्दो ए आरो बी आव थु। खोन्दो ए बी सिम मोनसे थोंगोर दानस'ग्रा सोमजिबाय। खोन्दो ए बी आरो थोंगोर दानस'ग्राया मोनसे बिन्दोआव दानस'लायो। इन्टारसेक्ट टु अबजेक्ट्स टुलाव थु। दानस'लायनाय बिन्दोखौ सी मुं हो। बिन्दो बी खौ बोथ्रोददिनि आरो नोजोर हो दि थोंगोर दानस'ग्रा आरो बिन्दो सी आ बिन्दो बी जों लोगोसे माबोरै दोरोदफायो। सी आ ए बी नि गेजेर बिन्दो होनना माबोरै थार नायफिननो। डिस्टेन्स टुलाव थु। बिन्दो ए, सी, सी, बी आव थु। नोजोर हो दि ए सी समान सी बी जायो। बेयो सी आ ए बी नि गेजेर बिन्दो जानायखौ फोरमायो। टुलबारनिफ्राय कम्पास टुलखौ सायख'। बिन्दो सी, बी आव थु आरो सावगारिखौ आबुं खालामनो बिन्दो सी आव खेबसे थुफिनबाव। मोननै बेंखनफोरा मोननै बिन्दोआव दानस'लायो। इन्टारसेक्ट टु अबजेक्ट्स टुलाव थु। दानस'लायनाय बिन्दोफोरखौ डी आरो ई मुं हो। सेगमेन्ट बिटुइन 2 पइन्ट्स टुलखौ सायख'। बिन्दो बी, डी आरो बी, ई जों संजाब। खोन्दो बी, डी आरो बी, ई फोरा जाबाय बेंखन सी नि सेवलाफोर। बेंखननि बे सेवलाफोरनि माखासे धोरोमफोरखौ नायदिनि। सेगमेन्ट बिटुइन 2 पइन्ट्स टुलखौ सायख'। बिन्दो ए, डी आरो ए, ई खौ संजाब। आखान्थि 3 ए, डी, बी आरो ए, बी, ई आव मोनसे खोन्दो ए, डी समान खोन्दो ए, ई जायो। बेंखन सी नि सखावफोर। खोन्दो ए, डी समान खोन्दो ए, ई खौ एलजेब्रा भिउआव नायदिनि। खना ए, डी, बी समान खना बी, ई, ए बेंखन डी नि खाव बेंखननि खना। खनाखौ जखा सुदिनि। एंगल टुलाव थु। बिन्दो ए, डी, बी आरो बी, ई, ए आव थु
नुगोन दि गासैबो खनाफोरा समान जायो। खोन्दो ए बी आ मोन्नैबो आखान्थि 3 फोरनि आगोसार जायो। बेनिखायनो आखान्थि 3 ए डी बी समान आखान्थि 3 ए बी ई गोरोब समानथिनि एस ए एस गनायथायै जायो। बेनिफ्राय सेवला बी डी आरो बी ई नि समान जानायखौ बुजिनो मोनो। एलजेब्रा भिउनिफ्राय जों सेवलाफोर बी डी आरो बी ई नि समान जानायखौ दिहुननो हायो। गोसोआव ला दि सेवलाया अरायसम बेंखननि सखावजों गावनि नांजाबनाय बिन्दोआव थोंगोर खनाफोराव दानो। बिन्दो बी खौ बोथ्रोददिनि आरो नोजोर होदि सेवलाया बिन्दो बी जों लोगोसे माबोरै दोरोदफायो। दानिया फाइलखौ सेभ खालामदिनि। फाइलआव थुना सेभ एजआव थु। आं फाइलनि मुंखौ ट्रेन्जेन्ट सार्कोल लिरगोन। सेभआव थु। मोनसे थार बुंथिखौ बुंफोरदिनि। सेवला थाइनि बिन्दोआव सेवला आरो सिलिं हांखोनि गेजेराव खना सोमजिनाया बे एखे सिलिं हांखोजों सोमजिनाय इसिंग्लोब खनाजों समान जायो। सेवला आरो सिलिं हांखोनि खना DFB समान खोन्दो BF नि इसिंग्लोब खना। थार बुंथिखौ थार नायफिनदिनि। मोनसे गोदान जिअ'जेब्रा उइन्ड' खेवदिनि। फाइलआव थुना निउआव थु। मोनसे बेंखन आखिदिनि। टुलबारनिफ्राय सार्कोल विथ सेन्टार थ्रु पइन्ट टुलआव थु। बिन्दो ए खौ मिरु महरै सिन हो आरो बिन्दो बी खौ मोननो थाखाय बेयाव थुबाव। निउ पइन्ट टुलखौ सायख'। बेंखननि बेंखन हांखोआव C खौ सिन हो आरो बेंखननि बायह्रायाव D खौ सिन हो। टुलबारनिफ्राय टेन्जेन्ट्स टुलखौ सायख'। बेंखननि बेंखन हांखोआव बिन्दो D आव थु। बेंखननि सायाव मोननै सेवलाफोरा आखिजाबाय। सेवलाफोरा बेंखननि मोननै बिन्दोआव नांजाबो। इन्टारसेक्ट टु अबजेक्ट्स टुलआव थु। नांजाबनाय बिन्दोफोरखौ E आरो F मुं हो। मोनसे आखान्थि 3 आखिदिनि। पलिगन टुलआव थु। बिन्दो B, C, F आव थु आरो सावगारिखौ आबुं खालामनो थाखाय B आव खेबसे थुफिनबाव। बे सावगारियाव BF आ जाबाय बेंखन C नि सिलिं हांखो। खना FC B आ बेंखन C आव सिलिं हांखोजों सोमजिजानाय इसिंग्लोब खना। खना DFB आ बेंखन C आव सेवला आरो सिलिं हांखोनि गेजेराव सोमजिनाय खना। खनाफोरखौ जखा सुदिनि। एंगल टुलआव थु। बिन्दो DFB आरो FCB आव थु। बेखौ नुगोन दि खना DFB समान FCB जायो। बिन्दो D खौ बोथ्रोददिनि आरो नोजोर होदि सेवला आरो सिलिं हांखोआ बिन्दो D जों लोगोसे दोरोदफायो। दानिया फाइलखौ सेभ खालामदिनि। फाइलआव थुना सेभ एजआव थु। आं फाइलनि मुंखौ टेन्जेन्ट एंगल लिरगोन। सेभआव थु। एसेयावनो जों बे फोरोंथायनि जोबनाय फारसे सफैबाय। जों मा सोलोंखो बेखौ नायफिनदिनि। बे फोरोंथायाव जों गाहायाव होनाय लिरखोन्दोबफोरनि थार नायफिननायखौ सोलोंबाय। मोनसे बायजोआरि बिन्दोनिफ्राय मोननै सेवलाफोर आखिनाया समान जायो। मोनसे बेंखननि सखाव आरो सेवलानि गेजेराव खना सोमजिनाया 90 डिग्री जायो। सेवला आरो सिलिं हांखोनि गेजेराव सोमजिनाय खनाया सिलिं हांखोजों सोमजिनाय इसिंग्लोब खनाजों समान जायो। एसाइनमेन्ट महरै गाहायाव होनाय लिरखोन्दोबफोरखौ थार नायफिन। मोनसे बेंखननि सेवलाफोरनि गेजेराव सोमजिनाय खनाया सेवलानि नांजाबनाय बिन्दोनिफ्राय मिरुसिम संजाबनाय हांखो खोन्दोजों सोमजिनाय खनानि जाफुंमा खना जायो। थार नायफिननो बेंखन आखि। बायजोआरि बिन्दोनिफ्राय सेवलाफोर आखि। सेवलाफोरनि नांजाबनाय बिन्दोफोरखौ सिन हो। बेंखननि मिरुखौ नांजाबनाय बिन्दोफोरजों संजाब। मिरुनि खनाखौ सु। सेवलाफोरनि गेजेराव सोमजिनाय खनाखौ सु। गोजौनि मोननै खनाफोरनि दाजाब गासैया बेसेबां? मिरु आरो बायजोआरि बिन्दोखौ संजाब। हांखो खोन्दोआ मिरुआव खनाखौ दानखावो ना?
हेफाजाब एंगल बाइसेक्टर टुलखौ बाहाय। मावनो गोनां हाबाफारिया बेबादि जानांगोन। खनाफोरनि दाजाब गासैया 180 डिग्री जायो। हांखो खोन्दोआ खनाखौ दानखावो। बे URL आव थानाय भिडिअफोरखौ नाय। बेयो स्प'कन टिउटरियेल मावथांखिनि सुंद' फोरमायथिखौ दिन्थियो। मोजां बेन्डविड्थ गैयाब्ला बेखौ डाउनल'ड खालामनानै नायनो हागोन। स्प'कन टिउटरियेल मावथांखि हानजाया स्प'कन टिउटरियेलखौ बाहायनानै वर्कशपफोर खुङो। अनलाइन टेस्टखौ उथ्रिनायफोरनो फोरमान बिलाइ होनाय जायो। बांसिनै मिथिनो थाखाय contact@spoken-tutorial.org आव लिरहर। स्प'कन टिउटरियेल मावथांखिया टक टु ए टिचार प्रजेक्टनि मोनसे बाहागो। बेयो भारत सरकारनि MHRD ICT नि नेशनेल मिशन अन एजुकेशनजों मदद होजानाय। बे थांखिनि गोबांसिन मिथिथाया नैबे लिंकआव दं। बेखौ बर' राव सोलायदों सोमदोन ब्रह्मआ। आं हरेश्वर स्वर्गियारि। दिनै एसेयावनो दोनथ'बाय। बाहागो लानायनि थाखाय साबायखर।